चिरां जिल्ला बेंतल बाजारनि गुबै लामानि गाज्रि हालोदखौ Chirang district agricultural trading and allied cooperative ससाइटिआ फाहामदों। Model code of conduct समब्लाबो Chirang district agricultural trading and allied cooperative ससाइटिआ राजखान्थिजों जेबो लोब्बा गैयैलाय समाजनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय बेंतलनि गुबै लामाखौ सुबिदानि थाखाय फाहामना होयो। लोगोसे फैगोन सरखारनिसिम हान्था मेलाखौ मोजाङै सुबिदा खालामनो खावलायो आफादनिनो आफादगिरि ब्रिटेन इस्लारिया। कड अफ कन्डाक्ट बा पलिटिक्सआव जों जेबो इनभल्भ जायाखै। नैबे खामानिया बिसेसखि जों ससाइटिनि थाखाय खामानि मावनायखौ जों थाथ'नो हाया। कड अफ कन्डाक्ट जादों होननानैहाय जों बेफोरबायदि जों पलिटिकेल जों लोब्बा गैया। दा बेनिखायनो जों सानदों मा ससाइटिनि पाब्लिकनि थाखाय हान्थि मेला खालामनो थाखाय जोंनि ससाइटिनि जेनाखि नांगौ हाबाफारि सहाय होनाय रायजोफोरनि थाखाय जों बेखौ जों खामानिखौ जों मावदों आरो जों सिगाङावनो खौरांगिरि नोंथांमोनखौहाय जों Chirang district agriculture trading and allied cooperative ससाइटिनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय हामलायग्रोबाय। आरो दिनैनि मेन थांखियानो जाहैबाय जों नोंथांमोनखौ लिंहरनाया जों गोबाव समनिफ्रायनो जों नुबाय थाबाय नैबे बेंटल PWD र'डआ पाब्लिकफोरनि थाखाय हान्था मेला खालामनायाव बिजनेस खालामनायाव बिराद खस्थ' मोनबाय थाबाय। आरो स्पेसियेलि बे कलेजाव फैनाय माखासे साथ्रफ्रा थांलाय फैलायाव बिराद खस्थ' मोनदों नैबे अखानि दैजों। आरो नोंथांमोनाबो नुनो मोनबाय दै बिराद जमा जाना थागासिनो दङ। दा बेखौहाय जों कपारेटिभ ससाइटिनिफ्राय जों मोनसे सिद्धान्तखौ लादों। जों ससाइटि जानायलाय जों पाब्लिकफोरनि थाखाय हान्थि मेलानि थाखाय जों मा बेबस्था लानो हायो। जों आबादारि जों गासैबो आबादारिजों लोगोसे नैबे हान्थि मेलाखौ ससाइटिनि थाखाय एसे खामानिखौ मावनो होननानै जों दिनैहाय नैबे समखौ जानि हाखर हाला जानानै थानाय जोंनि बेंटल बाजारनि लामा PWD लामाखौ जों सेन्ड ग्रेभेलजों जा हायो जोंनिफ्रायनो जों एसे जों खोनानै जों होदों आरो होगासिनो दंबावो। जों दहाय आउटपस्टनिखौबो होखांबाय। बेंटल नैबे लामा ससेयाव बेसेबांनि हाखर दं जों दिनैहाय बेखौहाय जोंनि ससाइटिनिफ्रायनो Chirang district agriculture trading and allied cooperative ससाइटिनिफ्राय जोङो उफुजासै जों खोनानै होनाय जादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि माखासे बिजनेस बा फालांगिफ्रा रायलायबाय थादोंमोन। जोंना माखासे गय बिजनेस खालामनायफ्रा बियो मोनायाव फैनांगौ जानानै फैयो, बिराद खस्थ' मोनो, गारिफ्रा मालाबा ब्रेकडाउन जायो। जोंना बे ब्रेकडाउन जानायनि थाखाय लामा गाज्रिनि थाखायहाय जोंना मा जायो, जोंना लस जायो। दा बेनिखायनो जों ससाइटिनिफ्राय बेखौनो सानदों दे जा हायो टेम्परारि हिसाबै नैबे लामाखौ जों सेन्ड ग्रेभेलजों होनि होननानैहाय। कड अफ कन्डाक्ट बा पलिटिक्सआव जों जेबो इनभल्भ जायाखै। नैबे खामानिया बिसेसखि जों ससाइटिनि थाखाय खामानि मावनायखौ जों थाथ'नो हाया। कड अफ कन्डाक्ट जादों होननानैहाय जों बेफोरबायदि जों पलिटिकेल जों लोब्बा गैया। दा बेनिखायनो जों सानदों मा ससाइटिनि पाब्लिकनि थाखाय हान्थि मेला खालामनो थाखाय जोंनि ससाइटिनि जेनाखि नांगौ हाबाफारि सहाय होनाय रायजोफोरनि थाखाय जों बेखौ जों खामानिखौ जों मावदों। आरो उन समाव जों एपिल खालामगोन सरखारनिसिम जाहाथे पाब्लिकनि थाखाय बेबस्था लामा हान्थामेला खालामनायखौ स्टुडेन्टफोरनि थाखाय बिजनेस फालांगिफोरनि थाखायहाय जाहाथे लामा सामाफोरखौ मोजां खालामनानै होयो बेखौ जों एपिल खालामो।